खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव लकसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ स्टार्ट केम्पेइनारनि फारिलाइ फोसावबाय। गुबुन 800 रोखोमनि मुलिनि बेसेना बांदों। 15 साननि थाखाय अरविंद केजरीवालखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। आसामनि दाब जायगायाव बारहुंखानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। सारन्थाइ गावनायजों सासे 10 बोसोर बैसोनि गथ'साया जिउ गोमादों। सोनाब बेंगलाव साइक्लनजों 5 सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन 100 जोखोम। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया 30 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ स्टार्ट केम्पेइनारनि मुं फारिलाइ फोसावबाय। आसामाव सोर स्टार्ट केम्पेइनारआ लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लागोन बेनि फारिलाइखौ कंग्रेसआ फोसावदों। मख'नो गोनांदि कंग्रेसआ बिसायख'थि आय'गनो लाइजाम लिरहरनानै आसामाव लकसभा बिसायख'थि फोसावदिंनायनि स्टार्ट केम्पेइनारनि मुंखौ फोरमायहरदों। नेशनेल कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, जयराम रमेश, प्रियंका गांधी वाड्रा, जितेन्द्र सिंह, कन्हैया कुमारजों लोगोसे आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि भूपेन बरा, देबब्रत सैकियामोनखौ आसामाव बिसायख'थि फोसावदिंनायनि स्टार्ट केम्पेइनार फोसावदों कंग्रेसआ। मख'नो गोनांदि सायख'जानाय बै केम्पेइनारफोरा फैगौ 19 एप्रिलनिफ्राय आसामाव सेथि खोलोबआव खुंजानो गोनां लकसभा बिसायख'थिनि सिगां मददगिरि रायजो राजा आरो भटारफोरजों फोनांजाबनायाव गाहाय बिफाव लागोन आरो फोसावदिंगोन। सुबुंनि जिउआव सानफ्रोमबो गोनां जानाय मुलिनि बेसेना बांदों। 1 एप्रिलनिफ्राय बांबाय मुलिनि बेसेन। समबारखालिनिफ्राय गुबुन मोन 800 रोखोमनि मुलिनि बेसेना बांबाय। एन्टिबाय'टिक, पेनकिलार, एन्टिबेक्टेरिया, एन्टिफांगाल, इनफेक्शनेल मुलिजों लोगोसे गुबुन 800 रोखोमनि मुलिफोरनि बेसेना बांदों। मख'नो गोनांदि मुलिनि बेसेनखौ बारायनांगौ होननानै गोलाव समनिफ्रायनो मुलि कम्पानिफोरा दाबि खालामबोनायनि उनाव मुलिनि बेसेनखौ बारायनानै होदों। 1000 निबो बांसिन मुलि बानायग्रा कम्पानिफोरा मुलिनि बेसेनखौ बारायना होनो मिरु सोरखारनाव दाबि खालामबोदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि 2022 आरो 2023 मायथाइयाव मुलिनि बेसेनखौ 10 आरो 12% बारायनो गनायथि होदोंमोन। थांनाय मोननैसो बोसोराव मुलिनि बेसेना 15% निफ्राय 130% बांदों। सरासनस्रा लोमजानायनि पेरासिटामल टेब्लेटनि बेसेनाबो 130% बांदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालखौ 10 साननि ईडीनि कास्टडियाव लाखिनानै इन्टारगेशन खालामनायनि उनाव दिनै 1 एप्रिल 2024 समबारखालि 15 साननि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरबाय। मख'नो गोनांदि थांनाय 21 मार्चआव अरविंद केजरीवालखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव 28 मार्चसिम 7 साननि रिमान्डआव लादोंमोनब्लाबो थोजासे सेबनो हायैनि जाहोनाव ईडीआ बिजिरसालियाव आर'जलाइ होबावनानै फैगौ 1 एप्रिलसिम रिमान्डनि समखौ फोलावनानै लाबावदोंमोन। नाथाय बे समनि सिमाया जोबनायनि उनाव आयेन बायदियै जोबथेसालियाव दैथायहरनो गोनां जायो। 2021-2022 मायथाइयाव आबगारि एबा जौ बिफाननि राङारि जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनायाव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालखौ ईडी एबा इनफर्समेन्ट डाइरेक्टरा गले सामन खालामसेयावबो फेलें खालामनायनि जाहोनाव दिल्ली गोजौ बिजिरसालिया मानो गले फेलें खालामदों होननानै सोंफिननायनि उनाव इनफर्समेन्ट डाइरेक्टरा अरविंद केजरीवालखौ न'आवनो थांनानै सेब होयो आरो एरेस्टबो खालामदोंमोन। बे जौ केलेंकारियाव लोब्बा थानायनि दायाव दिल्लीनि डेपुटि गिबि मन्थ्रि मनीष सिसोदिया आरो गोबांखौनो ईडीआ एरेस्ट खालामखांबायमोन। जोबथारनायाव गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालखौबो इनफर्समेन्ट डाइरेक्टरा एरेस्ट खालामदों। आसामनि दाब जायगायाव रबिबारखालि मोनायाव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव न' बां, बिफां लाइफां बायनायजों लोगोसे सुबुंनि जिउ आरो धोन दौलत खहा खालामलांदों। बराक सेरफांनि थौलाय ओनसोलाव अखा आरो बारहुंखाजों लोगोसेनो सारन्थाइ एबा बज्र गावजानानै 35 बोसोर बैसोनि साखि बेगम मुंनि सासे आइजोनि जिउ खहा जायो आरो गुबुन 6 गोब्राबै जोखोम जायो।
जोखोम जानाय सा 6खौ सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। नैथियाव खर'सा आसामनि जरहाट नोगोरखौ लाफानानै खाथि खालानि गामिफ्राव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव गोबां गावारि धोन दौलत न' बां आरो सोरखारि फसंथानफोरनि न'फोरा गोबां खहा जादों होननानै शिलंआव फोरमायदों। थामथियाव आफां आसामनि क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव सराइबिल ओनसोलाव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायनि जाहोनाव गावारि आरो सोरखारि न' बांफोरनि उखुम एबा थिंफोरा बुखारलांजायो आरो लोगोसेनो गोबां धोन दौलत खहा जालाङो। मणिपुर रायजोआव गोबां बिबांनि रोजा अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे 10 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि जिउ खहा जादों। लोगोसेनो आबाद फोथार आरो जिब जुनार थाग्रा न'फोराबो बारहुंखाजों उरायलांनानै खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सोनाब इम्फलनि बिष्णुपुर जिल्लायाव थानाय लामफेल टबलनि गांसे आबादारिनि न'आव गथ'साया थायोमोन। शिलंआव फोरमायथिनाय बायदिब्ला रबिबार फुंनि समाव रायजोआव गोबां अखा हानाय आरो बारहुंखा बारनायनि जाउनाव गथ'सानि मोदोमाव सारअन्थाइ गोग्लैदेरनानै बिनि खर', फाफ्लि आरो दाफोनायाव गोब्राबै जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय गथ'साखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो उनाव जिउ गोमादोंमोन होननानै मिथिहोदों। फुंनि 9 बाजिसोआव बारनाय गोब्राब बारहुंखाजों थौबल जिल्लानि गोबां ओनसोलनि जायगाफोराव गाज्रि रोखोमै बुफाय बुसि खहा खालामना गालांदोंब्लाबो जायगानि थागिरिफोरनि रावखौबो जोखोम जानायनि खौरांखौ मिथिनो मोननाय जायाखै। थौबल जिल्लानि जिल्ला बेंगिरि ए सुबासआ संखाइगं गामियाव बारहुंखाजों खहा जानाय गंसे न'खरनि सुबुंनो मददबो हैनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सोनाब बेंगलनि जलपाइगुरि जिल्लायाव गिदिर साइक्ल'न सोमजिनायनि जाउनाव खमैबो 7 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 100निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जिल्लानि गोबांथार ओनसोलफोराव गोख्रों साइक्ल'न सोमजिनायनि जाउनाव गोबां सुबुंनि न' बां बायनानै बिफां लाइफां बायदिफ्रा गुबुनानै गोबां खहा जादों होननानै मिथिनो हादों। बेबायदि दुखुनांथाव जाथाय जानायनि उनाव गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ रबिबारखालि खहा जानाय जायगाफोराव नायगिदिंनो दावबायहैदोंमोन। बेनि अनगायैबो बोथोर बिगियाननि गेजेरजों आसामनि दाब दाब जायगाफोरावबो गोबां रोजा अखा आरो सारअन्थाइ गोग्लैगोननि इसारा होनायखौबो नुनो मोननाय जादों। 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि मोनसे जर'खा बिजिरगिरिया दायनिगिरि एबा रेपिस्ट हबिबुर रहमान 30 बोसोरखौ 30 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावदों। जर'खा बिजिरगिरि जयदेब घोषनि दैदेननायाव बिजिरनाय बिजिरसालिया 30 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायनि अनगायैबो 50,000 रां जुरिमाना फोनांबावदों। जुदि बे जुरिमाना रांखौ होआब्ला जोबथेसालियाव बोसोरसे बांसिन थाबावनांगोन होननानै फोरमायदों बिजिरसालिया। मख'नो गोनांदि 2018 मायथाइनि आगस्त दानाव रेपिस्ट हबिबुर रहमाननि हेंथायै पक्स' आइननि जोहै क'क्राझार जिल्लानि बग्रिबारि थानायाव केस रेजिस्टार जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।